Good morning लोगोफोर नै बोथोरा दिनै मादि खुया मागो बांगो जाबाय मा खालामदो याव हो मानिबा नाव नाव माबादो खिथाथागोन र' मानो जोंहा दाउ मासेनियाव बिदै दैदो आरोना आंनि टेबुलावसो बिदै दैनो मोनदो ओमफ्राय आंनि गासैबो बुस्थुफोरखौनो ओरैबायदि उलट पालट खालामजोबनानै लाङो खेबे लाङो नायसन आंनि प्लास्टिकखौ नै बिसिनानैबो गालांबाय ओमफ्राय नै दावरिया बिथिंजाय दैथाम जाबाय आरोना ओमफ्राय मा बोनानै लायो मा माबायो नों इखौ फानज्रायना दोन आरो गाबोन नै माबाफिननानै दोनगोन ओरैबायदि हामखाया ओमफ्राय नै इखौबो बिसिनानै गालांजोब्बाय थै मादिथार खानाय लाबोदो लोगोफोर बेखायनो नै इदि खाना लाबाय आङो जाहाय लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारिसिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय स' नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था ओमफ्राय दिनै मा जागोन जोंहा न'आवथ' दिनै फुजा होगोन ओमफ्राय मियायो आं ब्लगाव बुंखादोंमोन दिनै जोंहा न'आव फुजा होगोन होननानै स' बेखायनो जगार माबा माबि खालामनायानो दासो आं ब्लगखौ स्टार्ट खालामनो हाबाय नायलांबाय था हाथाख'फोरानो जि मोजां दङ होमबाबो बेफोराव दैयानोखा खालि आंनि बि टेबुलाव मानै दाउआ जाबाय मानै दाउ सिगांबो मासे दाउआ दैखांबाय इदिनो ओमफ्राय आरो दा मासे नै दैबावबाय मान मोजां खाथाख' दोङो बेफोराव दैनांगो नै लोगोफोर लाब्रा नैबे राङालाव मतलब जोगोनार ओमफ्राय मुला बान्दा कबि अलकबि आलु एरग्रोना लानो आङो बेयो जाबाय लाब्रा ओमफ्राय अनला खारैदो लाइ बिलाइ संगोन नै लाइ बिलाइखौबो हाना दोनखाबाय बेथिंजाय दोङो पनिर इनि उनाव लेस्रा नै लोगोफोर इयाव हालदै संख्रि फोननानै लाखाबाय आरोना ओमफ्राय दा फ्राय खालामनोसै फ्राय अनला खारैया ग्लब ग्लब गोदौगासिनो इयाव आइया अन होदो बिथिंजाय लाब्राया मोनबाय नै रान्धिनिया मेंबायनो जग्रुबलायनाय जाबाय नै लोगोफोर पाइक संदो नै लोगोफोर पाइक माबाया बिलाइ आंनिसोमोनलै कैसा हुआ है बतन में कैसा हुआ है बतन में मादि जादों सनाना गोथाव एबा मादि जादों पाइक खां संदो नै लोगोफोर थांसै जोंहा हाबा जानो नैला इद्रिसा गोदान पेक खनवाखै दै दिनैसो कलेजनि लोगोफोरखौ लोगो मोनसिगोन दे जोङो नङाबाथाय इमान दिन जाबायमोन नुथारिया ओमफ्राय दिनसो नुसिगोन आरो ना हाबायाव लोगो मोनसिगोन जिउ खामखादों देलायनो मोनस्लाबाखै आं मोजाङै नायामै खामानि मावनानै नै जोंना खैनाया हायेन खनसे मादिबा नुदों इथिं नै ओंखाम जानोसै ओंखाम जानो नेदो हिनजाव गोदाननिफ्राय गय जानायदो मालाय नै जागोन दे Kenapa?